दिनै फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो अननाय आरो सिगां जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै जोङो सिलाबारि गामि बे गेलेग्रा फोथाराव दिनै सिलाफोर डक्टर खौसे बर' सुबुं आफादा जोंनि जोनोम सानखौ खौसे बर' सुबुं आफादनि जोनोम सानखौ जों दिनै जोंनि आफादनि मावथि लोगो आरो बे गामिनिनो दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै आरो आइजो अनसाय आफादनि माखासे दैदेनगिरि बिथांमोन आरो फरायसा आफादनि बारग'लांनाय माखासे दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे आरो थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे जोङो दिनै बे सेथि हाबाफारि फैफिननाय हाबाफारिखौ जोङो मावखांबाय आरो लोगोसे नैथि हाबाफारि जाय जोहोलाव जोहोलावजोफ्रा मुंख्लं जादोंमोन बे मुंख्लं जानायनि जिथु नैथि हाबाफारि मुंख्लं बावनाय बेखौबो जोङो जोंनि सिलाफोर दख'रानि मानगोनां बोसोनगिरि बिथां दैदेननायाव जों दिनै बेखौ मावफुंनाय जाहैबाय आरो लोगोसे जोंहा दिनै गुवाहाटियाव जोंनि सेन्ट्रेलनि जोंहा दिनै जोनोम सान बे जोनोम सानखौ मोनफ्रोमबो आनसलिकनिफ्राय जोङो हाबाफारियाव नुजाथिहैदों। जोंनाबो जोंनि आनसलिकनिफ्रायबो माखासे दैदेनगिरि बिथांमोना बोसोनगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोना दिनै बे गुवाहाटियाव खावसे बाहागो लाहैबाय आरो खावसे जोङो दिनै बे जोंनि आनसलिकनि फिरफिलाखौ बेरायनो थाखाय जों दिनै बेहाय थालांबाय। दा बे हिसाबै बोथोर गाज्रिब्लाबो जोङो दिनैनि सानखौ जोङो खाफाल गोनां होननानै सान बुंजायो। जाहाथे बोथोर गाज्रिबा जोंनि मावथि बिथांमोना आरो रायजो राजाफोर नुजाथिफैनानै दिनै हाबाफारिखौ मावनायनि थाखाय आरो बोथोरा जों साननाय बायदिबा बोथोराथ' गारनाय नङा। बे हिसाबै जोङो बोथोरनि माबाखौ नुनानैब्लाबो जोङो बयबो खस्थ' लालायनानै दिनै जों बे हाबाफारिखौ मावबाय। दा बे हाबाफारिखौ मावनायनि थाखाय आङो साफ्रोम नुजाथिफैनो हानाय मावथि बिथांमोननिसिम आङो आंनि फिन खनसेबाव आंनि अननाय सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि मिडियानि गेजेराव जा खेंफोरथि बा बुंथिनाय बे बुंथिनायखौ आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।